साबायखर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जागोन मा आं दायो फिसाजोखौ मावजि बायदि देलायहैनो नागिरदों आरो फिसाजोआ दायो उन्दुलांबाय थादों ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो फरि बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामनोसै फिसाजोआ सिखारबाय आरो आङो माने देलाय होनोनो हायासै मावजि बायदि खालामनो हायासै आरो मालाय फोरनियावनो सिरि मोनलायलांबाय आरो ना ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय